ससियेल मिडियाखौ लानानै मोनसे गेदेर खौरां 18 बोसोर बैसो सिंनि उन्दै लाइमोनफोरा बाहायनो मोननाय नङा ससियेल मिडिया। नोंथाङाबो 18 बोसोर बैसो सिंनि लाइमोन नामा? जुदि नोंथाङाबो 18 बोसोर बैसो सिंनि लाइमोन अब्ला नोंथाङा ससियेल मिडिया बाहायनो मोननाय नङा। 18 बोसोर बैसो सिंनि लाइमोनफोरा ससियेल मिडिया एकाउन्ट बाहायनायनिफ्राय जानगाराव था। जायखिजाया ससियेल मिडिया जेरै फेसबुक, इन्स्टाग्राम, व्हाट्सएप बेफोरखौ 18 बोसोर बैसो सिंनि लाइमोनफोरा बाहायनो मोननाय नङा। जुदि बाहायो अब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ। नंगौ, 18 बोसोर बैसो सिंनि रावबो उन्दै लाइमोनफोरा ससियेल मिडिया एकाउन्ट बाहायनो मोननाय नङा। 18 बोसोर बैसो सिंनि रावबो उन्दै लाइमोनफोरा फेसबुक, इन्स्टाग्राम, व्हाट्सएप, टुइटार, इउट्युब एकाउन्टफोरखौ बाहायनो मोननाय नङा। 18 बोसोर बैसो सिंनि गासै उन्दै लाइमोनफोरखौ ससियेल मिडिया प्लेटफर्माव होबथानायनि थांखि लादों आरो बेखौ डिजिटेल खारि रैखाथि आयेननि सिङाव जथायनाय जादों। आसामावबो बे आयेनखौ बाहायनाय जागोन। बे आयेना मिरुजों लोगोसे मोनफ्रोम रायजोआवनो फैगोन। बेफोर माखासे जर'खा आगानफोरनि थांखिया उन्दै गथ'सानि गोरोन्थि हाबा मावनायनि थासारिखौ दबथायनाय। जुदि नोंथाङा ससियेल मिडिया एकाउन्ट बाहायनो लुबैदोंब्ला बिमा-बिफानि गनायथिनि गोनांथि जागोन। बिमा-बिफानिफ्राय गनायथि मोनब्लासो नोंथाङा ससियेल मिडिया एकाउन्ट बाहायनो हागोन। सरकारा बेनि थाखाय बिमा-बिफानि गनायथि बिदों। गनायथि गैयाजासे बाहायोब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन।